Thanks to Dr. Gomotaw Bosumataरि. दा जोंहा आइजो खन्थाइगिरि जथुमनि गिबि हाबाफारि बियो जागायसिगोन। बेनिखायनो दिनैनि बे गिबि खन्थाइगिरि जथुमखौ सामलायनो गोनां मासिगिरि मानाव गेदेर मुस्रिमा अनिला बसुमतारी बिथांखौ मासिगिरिनि मासि लाफैनो खावलायबाय। जोंहा मानाव गेदेर मासिगिरिया गावनि मासिखौ लाबाय। दा बाहागो लागिरिफोर बिथांखौबो जौसाङाव फैनानै मासि लाफैनो खावलायबाय। गावबागाव थिखानाय मुं बादियै मासि लाफैनो खावलायनाय जाबाय। बेनिफ्राय मुस्रिमा रुक्मिणी दैमारि बिथांखौबो गावनि मासिखौ लाफैनो खावलायबाय। बेनि उनाव दङ जोंहा रायथार एकाडेमिनि बिबानगिरि मुस्रिमा प्रतिमा नन्दि नार्जारि बिथांखौबो गावनि मासिखौ लाफैनो खावलायबाय। बेनि उनाव आरो दंबावो मुस्रिमा अनजिमा बर'। अनजिमा बर'खौबो मासि लाफैनो खावलायबाय। मुस्रिमा कीर्ति बसुमतारी बिथाङा दैखंखिलानि बिथांखौबो मासि लाफैनो खावलायबाय। बेनि उनाव बे हाबाफारिनि जोबथा बाहागो लागिरि मुस्रिमा थरायना सहायसुलि ब्रह्म बिथाङा जोबोद खस्थ' खालामनानैबाबो फैयो, दिनैबो फैदों। बिथांखौबो मासि लानो खावलायबाय। दा जोंनि दिनैनि बे गिबि हाबाफारियाव आइजोफोरनि खन्थाइ फरायनाय, दा बे आइजोफोरनि खन्थाइ फरायनाय हाबाफारिखौ सालायलांनो थाखाय आङो मुस्रिमा अनिला बसुमतारी बिथांखौ जागायनो खावलायबाय। I would like to convey my heartfelt thanks to NP and all writers academy for giving me this wonderful opportunity to lead the program. With the honor, ini habafaरियाव बाहागो लानो हानाय आइजो अनसायनि नोंथांखौ बरायनानै लानाय जाबाय। बेनिफ्राय बे हाबाफारियाव जोंखौ गासै समावनो लिरनाय हाबाफोराव थुलुंगा होबाय थानाय जोंनि मानाव गेदेर लिरगिरि बिथांमोन, नोंथांमोननि सेराव खर'गंग्रायै मान बावग्रोनाय थाबाय। बेनिफ्राय दिनैनि हाबाफारियाव
नुजाथिफैनो थाखाय गासै थुनलाइ मोजां मोनग्रा नोंथांमोननि मददजों आङो दिनैनि हाबाफारिखौ मोजाङै मोजां सामलायलांनो हागोननि मिजिंथिनानै जागायनो सिगांनाय जाबाय। हाबाफारि बायदियै आङो गिबियावनो खन्थाइ आवरायफैनो हांख्रायनो लुबैदों मुस्लिमा समनारानि बसुमतारी बिथांखौ आङो गावनि खन्थाइखौ आवरायनो थाखाय खावलायनाय जाबाय। मानाव गेदेर दाइसायाव जिरायनाय आरो खन्थाइगिरि लोगोफोर आरो अनजाथाव फरायसाफोर फरायसुलि फरायसाफोर आं खन्थाइनि मुङा बुहुम आरो सान। आं दा एसे बावै लिरब्रबदों, एसे मोजां जायाखै खन्थाइया, बिनि थाखाय आं निमाहा बिखाबाय। बुहुम आरो सान। बुहुम नों दावबाय दावबाय सफैबाय अख्रांनि गेजेर गेजेर सान राजानि साखाथियाव। सान राजाया बुंदोंमोन खुथारै, आंनि साखाथियाव रावबो दाथा रावबो दाथा, आं रागा जोंब्ला खामजोबगोन बुहुमखौ। बुहुम नों दावबाय दावबाय सफैबाय सान राजानि सेर सेराव। बिफां लाइफाङा बुंदों सानखौ, हे सान राजा जोंखौ दाखाम जोंखौ दाखाम। मानसिफ्रा बुंदों जोंखौ दाखाम जोंखौ दाखाम। सुबुङा बुङो माग फागुना माब्ला बोहैलांखो, खुवायाबो बिरजोबलांबाय लैथोआव। बिफांफ्रा बुङो जों दै गांबाय उखैबाय। बिफांनि दाउ खौवौआ आरो दाउ खथरआ बुङो सोमखोर बिलाइ नागिर नागिर हसिख्राव हसिख्राव गाबबाय। अब्लाबो रावहाबो अननाय गैया दुफांनि रानि मान्दार सुमलिया। गोजा आबिरजों गाब गाबाय देंखोनि रानि दाउ खौवौआ सोमखोर बिलाइ नागिरना रिंहाब रिंहाब मान्दार सुमलियाव दालाय दालाय गाबफैदों अख्रांनि सानखौ नायहरना। बिफां लाइफां जिउ फोलेरा निगिरबायदों अखानि गरदसे दै गावखौ फोथांनो बुहुम बिखायाव। बयनिबो जिउआ बुंदों बुहुम जोंखौ रैखा खालामदो। सान जोंखौ दाखामसै जोंखौ दाखामसै साना बुङो बुहुमखौ। आंखौ गिदिं गिदिं सैथ्रोनि दुफांखौ लाना फैयो। बुहुमा बुङो सोरजिगिरिजों सोरजिजानाय आं। सानखौ गिदिं गिदिं सैथ्रोनि दुफांखौ खर'आव रुजुनना लाबोयो आं। बे दाया आंनि दाय नङा सोरजिगिरिनिसो। जोब्बाय, गोजोन्थों। साबायखर थाबाय खन्थाइगिरि आस्सा दोंसे दोंसे माबा खन्द थोननायखाय दोंसे खनबावनाय जानोसै। फागुन आं नोंखौनो गोसो थोयो फागुन आं नोंखौनो गोसो थोयो। फागुन नों फैफिनलायबाय नोंखौ नेयै नेयै जायो आं उरां फारां। गोरान बिलाइनि सेर सेराव जिउनि आगान आगान। फागुन आं नोंखौनो गोसो थोयो नों फैनायलाय मान्दारा मिनिखांबाय। फागुन आं नोंखौनो गोसो थोयो नों फैनायलाय सुमलिया आबिर गाबाय। नोंखौ नुनानै जिउआ गोजोनग्लायबाय। फागुन आं नोंखौनो गोसो थोयो
फागुन नों फैफिनलायबाय दुफांखौ रुजुन रुजुन गोरान बाराबो नोंजोंनो बिरबोफाबाय जिउआ जाफायो दुफांजों दुफां दुफां गोसोआ बिरबायो गोरान बारजों जिउ सोलेर जाफायो गोरान गोरान फागुन आं नोंखौनो गोसो थोयो रिंखांनाय गोरान बिलाइनि सोदोबाव आगान सुरै सुरै नागिरो आं मान्दार सुमलिनि बिबार बिबार फागुनजों फैफानाय दाउ खौवौनि देंखो गोरान जिउनि आगान आगान अब्लाबो फागुन नोंखौनो गोसो थोयो आं जोब्बाय साबायखर थाबाय खन्थाइगिरि समनारानि बसुमतारी बिथांनिसिम जोंनि बेयाव खन्थाइ आवरायनो लानाय खन्थाइगिरि बिथांनिसिम मोनसे खावलायनाय थोंजोङै जाहाथे नोंथांमोनहा खन्थाइखौ आवरायहोयो रावखौबो एड्रेस खालामालासेनो बेनिफ्राय बड'लेण्ड रायजोनि आफादगिरि बिथांनिफ्राय मोनसे अफार फैदों मोनसेनि जायगायाव जोङो जोंहा खन्थाइ आवरायनो हागोन बेनिखायनो जायफोरनि सेराव जोंहा खन्थाइ दङ बिथांमोना जोंहा खन्थाइखौनो आवरायनो बेनि उनाव आङो दायो खावलायनो लादों मुस्लिमा रुक्मिनि दैमारि बिथांखौ गावनि खन्थाइखौ आवरायनो थाखाय खावलायनाय जादों मानगोनां दिनैनि आइजो खन्थाइगिरि जथुमखौ दैदेननो लानाय मानगोनां आफादगिरिनि बिथोन बायदियै आङो थोंजोङै आंनि खन्थाइखौ आं आवरायनो लाबाय जेखियानो जाया मानो दोंनै दोंथाम खन्थाइ आवरायनो होदोंब्लाबो आं दोंसेल' खन्थाइखौ लानानै फैदों बिनि थाखायनो दोंसेल' खन्थाइखौ आं आवरायगोन आंनि खन्थाइनि मुङा जाबाय जेंनाजों उसिफावनाय खन्थाइ जेंनाजों उसिफावनाय खन्थाइ अखा गैयियाव गांहाबदों बिफां लाइफांफोरा जाख्रिसे अखा नेनानै मिरौ जिरौ दायो रानलांनो हमनाय थासारियाव दं गुबुन फारसे बारहुंखा बारदों बोथोरखौ नेवसिनानै मोननै गोरबोजों लुनाय समायना न'फोरा बिब्दिनो बायलांनो हमदों गंसेनि उनाव गंसे फारि फारि गोरान बिलाइफोरा जेराव मेराव बिरखारदों बायनाय न'नि सोरगिदिं हांमानि गोरान हांफोरा सोगोमदों दाहानि उखुन्दै खुदों मुखुब फागुन अरनि मेजेम बारायदों खामब्लावनानै हांगार जानो सम नाङा बेवहायनो खाबु लाखायो गोरान बिलाइफ्रा बिरथिं बिरथिं मेथाइ खन्नायनि फोरबो खुंनो मिलौनाय गैयि मेथाइ सोर खोनासंनो लुबैयो गाबनो ना मिनिनो जेंनाजों उसिफावनाय दा बे समाव गोजोन्थों साबायखर थाबाय बिथांनिसिम दायो आङो खावलायनो नागिरदों मुस्लिमा प्रतिमा नार्जारि बिथांखौ गावनि खन्थाइखौ आवरायनो थाखाय बुंलाय खावलायनाय जाबाय दिनैनि बे जोंनि आइजो खन्थाइ जथुमाव नुजाफैनो हानाय बानजायनाय एनबिटिनि दिप सयकिया सार बर' रेबग्रा जथुमनि आफादगिरि राजेन बसुमतारी सार आरो लोगोआव केबिनेटनि बिथांमोन आरो बाहाय नुजाफैनो हानाय जोंनि खन्थाइगिरि बिथांमोन आरो फरायसुला फरायसुलि बिथांमोन बिसोरनो आंनि हामलायनायखौ बावहरग्रोबाय आं दोंथाम खन्थाइ आवरायगोन मैं तिनटा मातिम दा आंनि सिगां गिबि खन्थाइया जाबाय जोबथा आरज रिउ रिउ गोजान लामा हान्थि हान्थि जुदि आंनि हान्थु गिला मावोब्ला आखाइ हमना आंखौबो लांफा लासै लासै बालाहामानि लामायाव गोसोआ सायोब्ला गोजोन बिबुं खोनासंहो आंनो सिरि सिरि मेंनाय लोरबां देहाया गोग्लैसोयोब्ला
अन्नानै नों आंखौ गोबाखां अन्नानै नों आंखौ गोबाखां गोजान लामा दावबायना देहाया लोरबां जायोब्ला लोगोफ्रा आंखौ नागारना गालांगोन थानाय नङा जेबो अन्नायनि सिनसाब गोसोनि गोनां बाथ्रा सानथ्र'हायै आबदारजों नोंखौनो गाबख'गोन खावलायगोन सोरनो खोनासंहोनो आंनि दुखुनि जारिमिन नों जुदि खोमा होनो नागिराब्ला खोमसि हाखराव गोग्लैना थालांगोन अब्ला आंनो सोर होबावगोन बिथोन हे आंनि जोबथा आंगोनि अनसायगिरि आथिं सिङाव होआब्ला नों जायगा सुनि रजं लामायाव आगान हरनो नोंसो हागोन दिन्थिनो आंनो हर खोमसि मिथिस'मोनै दावबायनायाव जाहाथे आंखौ लामा दाखोमा गोरबोआव दुखुनि थफ्ला लानानै थोर थोर देहाया मेंग्लिनानै हाब्रु दै नांना मैला मैथा सेहेराजों गसंफैयोब्ला लांगोना मोखाङाव जिराब फाराब खसाब नुनानै बिबायारि नंना मुगैना दाहोखार आंखौ बै दुखुथिया दावबायारिनो होथारनांगोन नोंनि साखाथियाव दलरसे जायगा हे आंनि जोबथा अनसायगिरि लोगो बेखौनो आं बियो जोबथा आरज गोजोन्थों आरो दोंसेबाव सनानि बिबार गोरबोनि दैमु बिलि सेर सेर समायना सनानि बिबार गेवलां गेवथां समायना बायदि बिबारनि बारि बेवहाय दंमोन बारफबनाय फामि बिबारनि गेरेमसा फांसे बिफां बिबारनि गेजेराव दंमोन सनानि बारसे बिबार आंनि हाबिलास बिबारखौ दांनायनो बयबो लुगैखायो नाजाखायो सनानि बिबारखौ मोननो नाथाय बारहुंखा बारनाया दाबो नागारा माब्लासिम फालाय बायफ्ले होलांबावनाय नङाथ' माब्ला मोनदां हागोन बै सनानि रोमोदो मुहिनि गोनां बिबारखौ बिलोनि रुगुङाव गोजावना दंमोन समायना दिङा गंसे रोमै रोमै नुहुरदों रोमोदो सनानि दिङायाव जिरायनाय हायनारि महरनि आइजो सासे मिनिस्लु मिनिस्लु मिनिहरदों समायना साथि सारनाय महरजों आंनि सिमांनि बिलोगोना नों आंनि लोगो राजखुंग्रि ना खाथियाव सौफैब्ला स्रोब गोमोरो दुखु दाहाजों जायो आं गोदाव सोराव आंनि हाबिलास सनानि दिङायाव गाखोनायनो आरो दिन्थिनायनो नों नाथाय मानो साफिया दाबो खाथि सौफैब्लानो मानो गोमोरलाङो हास्थाय हास्थाय आं हां थोनोसै थेवब्लाबो नेगोन आं जिउ थानायसिम नोंनि महरखौ मोनदांनो गोबाथुमनो जिउ थासान्दियाव लोगो मोननो नों थाब फैथारदो नेनानै दंथारो आं बै नों फैगोन सनानि बुब्लिखौनो गोजोन्थों এতিয়া নতুন বছৰৰ এইটো বড়ো ভাষা দি रंजालि बैसागु गोदान हाबिलास गोदान बोसोरनि रंजालि बैसागु सौदाव फैयो गोदान हाबिलास गोदान गाबजों दुगैनाय गोरबो गोसोनि रैसुमै खौवौ खौवौ मेथाइजों बरायो गोरलै आजुलि मिनिस्लु बोथोरखौ मिजिं फैसालिनि आथिखालखौ दुफां बोथोरनि बरदावलि बारहुंखा आइलि जाइलि समनि होदावरि जांख्रिखांनाङो मिथिंगाया दहमै गोजाम फैसालिखौ गुस्लायनो खिलिफिनो बाथ'गां बिलाइ गोरलै समायना महरजों देलायो मुलुगा हिन्जाव गोदान महर बायदि समायना हायनारि सिख्ला जेरै मिथिंगाया गानहोयो जाबख्रु जाबख्रु दावा बिबारनि फुलखरि आरो खोफौ बिबारनि गजरा बयखौबो खालामो बोदोर बावलि बयबो हाया मोसायालासै थानो
बैदि जोंनि आबौ आबैनि दोहोन फोरबो गोदान बोसोरनि रंजालि बैसागुआव खाम सिफुं जथानि गोमसारनायाव बावथ'यो बयबो गावनि गुमुरखौ मोसानो मुसुरनो लुगैयो बयबो रंजालि बैसागु मुहिनि गोनां बोथोराव बावथ'यो दुखु दाहा गासैबो लैहोर लैहोर रंजानाय बाजानाय बेंखनो सोरगिदिं खुसिनि दोहौफ्रा रंजालि बैसागु रंजानायाव गोजोन्थों। बिथांनि समायना समायना खन्थाइनि थाखाय साबायखर थाबाय। दायो आङो खन्थाइ आवरायनो हास्थायनानै लाबोनो नागिरदों मुस्लिमा अनजिमा बर' बिथांखौबो गावनि खन्थाइखौ आवरायनो थाखाय खावलायनाय जाबाय। खुलुमबाय, आंनि मुङा अनजिमा बर'। आंनि खन्थाइनि मुं थांखि। आंनि आंगोनि जिउ सना आं बुजिदों, नुनानै मोनदों, मिथिनानै मोनदों, हमदांनो हादों जिउ। नोंदि माबादि सम आरो थासारिजों जुजिनांदों, गोबां दुखु खैफोद सहायख'हायै सहायनांदों। नाथाय आं नुनानैबो नुयै, बुजिनानैबो बुजियै, मिथिनानैबो मानोना आंबो सोरनिबा गोसोम जेनि फालांगियाव फोनांजानाय, राहा गोथेजानाय सासे दुखुथिया मावरिया सुबुंसो। जानो हागौ जिउ रावबो नोंनि समाव सहायख'नो हानाय नङा बेफोरबादि सम आरो थासारिखौ बारहोनो, जायनि थाखाय आंनि जिउ सना नों थैनाय एबा सुइसाइड जानायखौनो नों नोंनि बयनिख्रुइबो देरसिन जिउनि थांखि सायख'नानै लाबाय। खन्थाइया एसेनोसै, गोजोन्थों। साबायखर थाबाय बिथांनिसिम। आंनि बिथाङा खन्थाइ आवरायनाय हाबाफारिखौ लालांबाय थायोब्ला थारैनो जोबोद आवगायलांनो हागोन। दायो आङो हांख्रायनानै लाबोनो नागिरदों मुस्लिमा केर'नि बसुमतारी बिथांखौ गावनि खन्थाइखौ आवरायनो थाखाय बुब्लि खावलायनाय जादों। खुलुमबाय गासैनिसिमबो आरो आंनि गोसोनि अननायखौ बावहरबाय गासै फंबाय बिनानावमोननिसिम। आंनि खन्थाइनि मुं नैबे दावहायाव। देरहानांगोन देरहानांगोन दावहानि थाखैनो थियारि गासै समफोरावनो हर हरला सान सानला जेबो बमा हाथिलिया गोसोनि फोथारा मा बि दावहाया दावहानि मुङा मा गुबुंले साननायनिफ्राय देरहानायनि दावहा गुबुंले आबहावानिफ्राय देरहानायनि दावहा नायनाय नङा आं बै मैलाफोरखौ साननायबो नङा मावनायबो नङा नायगोन नाथाय बै सानजा साहा खनानि गोबां बुद्धिस्ट सैनासिफोरखौ देहा हगारना नायनानै थाहाबगोन अख्रांमा जाहारनि नुनाय मानि हाथरखिफोरखौ नायगोन दैमानि बोहैनाय दाउब'नि बिरलांनाय उन्दै खुदियानि मिनिनाय आरो आंगोनि नोंनि मिनिनायखौ खोमाजों खोनासंगोन उन्दै उन्दै सखा फिसाफोरनि हिंसा बोराबनाय गैयै बाथ्राफोरखौ मोनाबिलिनि संखनि सुनायखौ बिबारनि बारियाव बारनाय बिबारफोरजों लोगोसे माखासे मावथि राफोद कामान्डु हान्जा हर सान पाकिस्तान बर्डारनि बेनो जाबाय लारि लारि सारि सारि मोनसे डिसिप्लिनाव खामानि मावगासिनो मावनाय मोस्रोमफोरनि हान्जा लेखाफोराव फरायगोन स्वामी बिवेकानन्दनि बोसोन मादार टेरेजानि अननाय
फ्लरेन्स नाइटिंगेलनि जोथोन लानाय न' लुगोन जेराव दैसा फिसा बोहैलांगोन थुरि उखुमनि खुसिनि आश्रम गंसे जेराव खुसिनि देरहानायनि नोंनि आंनि गासै समावनो रा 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 बाराव बिरबायगोन देरहानायनि फिरफिला गंसे नैथि खन्थाइ मेंगान' दसे स्रियै हारसिङै जिरायथ'नो गोसो जादों मेंगान' जेखौबो दोनथ'नानै बे आघोन पुसुनि रैदुबदुब सान्दुङाव जिरायना ओलै नांहाबनायखौ बजबना मेंनायनि हांखौ हगारफिनना मोजां मोनदों आं बेबायदि थाना खन्थाइनि खलन्दायाव बामजाना अनदे रजे नों आंखौ बेबादिनो गावनि बिखायाव गोबाना लाना जेखौबो बावगारनानै जायगा लागोन आं नोंनियाव ओलैस्रि जिरायना मोनफिनगोन आं गोहो नोंनिफ्राय फिन मावफिननो खामानिखौ गोजोन्थों। दिनैनि बर' रेबग्रा जथुम आरो NBT जों खुंजानाय बे थुनलाइयारि फोरबोनि बर' आइजो खन्थाइगिरि जथुमखौ सामलायनाय मानगोनां अनिला बसुमतारी बेजों लोगोसे बर' रेबग्रा जथुमनि आफादगिरिजों लोगोसे बयबो मानगोनां गेदेमाफोर आरो NBT निफ्राय नुजाफैनाय मानगोनां दिप सयकिया सारजों लोगोसे NBT नि एकाउन्टेन्ट सार आरो बयबो गेदेमा लिरगिरि आरो अनजालि फंबाय बिनानाव बिसोर बयनिसिमबो गिबियावनो आंनि मान होनाय अननाय आरो खुलुमनायखौ बावहरग्रोनाय जाबाय। दा आं फरायगोन खन्थाइनि मुं सोलिबाय थानाय हालादखौनो लानानै आं माबा मोनसे फिलिंस खालामनानै लिरनाय जादों। खन्थाइनि मुङा मानो खुंनाय जायो दावहा। इउक्रेननि हायाव दावहारुनि सिग्लाबनाय गोजा थैफोरा दावहानि दाव दाव जोंनाय अरजों हायावनो रानथाबलांदों। साननि गोथार जोंनायजों मोदानफबनाय बिनि अखोराङा दावहानि रोजा गोसोम दाखा दाखा उखुन्दैजों सोमखे जाहाबलांदों। दावहायाव बिमा बिफा खोमानांनाय मावरिया बिखानि सोंथि मानो खुंनाय जायो दावहा। मानो खुंनाय जायो दावहा। सिलाय बारुद खामान थें आरो बमानि गिथाव सोदोबजों आरो रायखसि अरनि हां हां मनग्लाबनायजों थैखौ नागिरनानै नामा। नाथाय थैया सैमानियानो जाथों एबा अमानियानो थैयावथ' गैया मोनसेया मोनसेनि गुबुन सिनायथि ना हांखौ देहा गंसे मानि सानायजों गोरोबो गेब्लेनानै बोहैबोनाय मोदै आरो हांनि सोदोब खोनासंनो रोजा जोलैखौ मावरिया खालामनानै बिसोरनि गोरलै गुरै गारांखौ लेरथाय गोनां खालामनो दा रैखाथिनि थावनि नागिरै नागिरै थाबायस्लिंनाय आथिंनि आगानफोरा गोरा जादों आरो
गोरा आगानफोरा रुबायै रुबायै लोरबां जाहैफिनदों। उखैनायजों गोबादों आरो गोबानायजों उखैदों। गाबनायनि गारांफोरा गुबुन गारांजों गाबजादों। बेफोरखौ नुनो थाखायनो खुंनाय जायो नामा दावहा? गोरबोआव गिथाव रायखसनो मासि हगारनानै दायना नोजोरखौ हा दै बार अख्रां बायदिफोराव सोरजियो मानो रोजा गुबुंफ्लेनायनि गिथाव महर? गांनायनो दै हांनो बारनि गोनांथि, हा जौलांनो अख्रां आरो मिनिनो गोरबोनि गोनांथि। सोरजिगिरिनि सोरजिनायाबो सानस्रिनि फाराग लानानै मानो खुंनाय जायो दावहा? जिउमानि गोथारथिखौ सिलिंखार खालामनानै रोजा खामान सिलाय थेंनिफ्राय पापखौ बिखयै बिखयै साइरेननि गिथाव सोदोबजों खोमसि अरन सोमजिहोयै सुपारनि खालाय बिमुंजों नारसिन जानानै आरो इनाय अयथासारनि बाहागोदारि जानानै मानो खुंनाय जायो दावहा? मानो खुंनाय जायो दावहा? मानो खुंनाय जायो दावहा? एसेनोसै। साबायखर थाबाय बिथांनिसिम। साफ्रोमबो खन्थाइगिरिया साननाय खन्थाइ आवरायगिरि बिथांमोनखौ गावबा गावनि खन्थाइखौ जानो थाखाय खावलायनाय जाबाय। हाबाफारिया फैयै फैयै आंनि बाहागोआव सफैबाय। आङो खन्थाइखौ आवरायनानै लाग्रोदिनि। आंनि खन्थाइनि मुं नारजि अरगारनाय फोरबो। उथुमाय सारनाय, हाबा, नारजि अरगारनाय मोनथाम फोरबो जिउ सोरखिनि फिसा एबा गिदिर जायखौ खुंनाय जायो नोंनि बिनि आंनि बयनिबो मुङाव। नारजि अरगारनाय फोरबो थामहिनबा सोमोन्दो बसनाय फोरबो, गोथांजों गोथैजों गुबुन जानायनि अरायजोर सिमना सोंथेनायनि दाहानां गोरबो दोरफो फोरबो। गोसो जाब्लाबो लरेट समाव हायै सोमब्ले खनासेयाव औवा थसेनि बिसिनायाव सलादें फुथुबाय खालामनानै खोलाहा खरसा। समायना आगर दानफबनाय देमलो गुरजां रुइदोब बिसिना सालामाथा एबा आगर फालि बिसिख्लाबनाय गानजोम आलनासे जि दामोलनिफ्राय सायख' सायख'। दो बायख्लायाव सोरबा आंगोआ गन्थं सुरोबखो आगसि आखाइजों संनाय थाव थोबसे होयै हालदै गुन्द्रासे गैयै फुरगाव आमाव जामुं आइजे उइजे आगसि आखाइजों दौदों जाय फाराफारि जिजि मामा फाख्रि बिलाइजों दै दौदों गांगाया गांगाया। लोंनो जानो हानाय लुबैनाय समाव जायफोरनि आखाइनिफ्राय मोनजाफेरा मोनलोंफेरा। दै गोथारजों गन्थं मोखां बिलिरस्राबाय खानाइबो खानस्राबाय स्राय सिन्दुर ब्ला फुनलाबाय गन्थंनिफ्राय खाफालनि बिथा जोबजासे सथासेमानि गोजा खुन्दुं होबाय गुस्थि जरायाव फिन मानसि जोनोम जाब्ला गुस्थि जारौरौ जानायनि मिजिंजों। मिजिंनि आसि बिजौआव हमना हान्थिनो मोजां मोनग्रा सुबुं बावगारा गोथैनियावबो मिजिंथिनायखौ।
ख्लोब जोख्लोबबाय देहा गानहोबाय बिदाङै बिदां बिबारनि माला गोथार दै सास्रि सास्रि होबाय बिबार मुथायै मुथा माया लैथो बारनो साखाथियाव होबाय गरबैसो खुस्रा फैसा थाला मारिनानै दोननाय जाबखो जाबखो नोगोद रां एबा सानरिखिनि जमा थुबुर नांलायाखिसै बेफोरनि जेबो जोबथा बिदायनि बुब्लि सौफैबाय साब्रै सुबुङा फाफ्लियाव दिखोबाय औवा थसेनि बिसिना फिन बयनिबो गोबारै गाबस्रावनायजों सिथ्लायाव दैबुरु देंखो गोमसारबाय गोथै बानना गिदिंबाय सिथ्ला आइजोनि मुङै फिरिसे फिरिनै आबुं गु फिरि नाथायब्ला गोरानि मुङाव फिरिसे फिरिनै आबुं स्नि सिरि जेन' जोबथा बुब्लिनि थाखाय नायस्रानानै लानो होदों गावनि आंगो नबथि गोथैसालिसिम सौहैनाय दाउ बिबु लामायाव खुन्दुं आवा बसफ्ले बसफ्ले गालांबाय लामा दानखेनाय दैमा दालां बारलांनाय दथखायाव देहा मेलेम बाहायनानै समाव जानाय गैया लोंनाय गैया मिनिनो रंजानो बावगारनाय खस्थ' सैसोनानै सोरजिनाय बिगायै बिगा हा हुनि गोनां जाबाय हनै खालि 5, 6 एबा 7 फिटल'सो फैजेनखालि गाबनानै फैदोंमोन आखाइ गोजा थांथारनायाव सोगाबनानै थांबाय आखाइ गोजा हानि मानसि गोरोबलांसिगोन हाजों थालांसिगोन नाथाय मोजां एबा गाज्रि मावलांनाय बिनि बिहोमा आरो बिसम्बि जेसेखि आंगोनि आंगो आमाय थुख्ल' जाया गोथां मुलुगजों बिहा आरो थांलाय फैलाय सोमोन्दो गैगुबै गैलिया गिदिं बिफिनबाय हनै गोथै बानलांग्राफोरा नारजि अरगारना लामा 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 नारजि अरगारना सोमोन्दो बस'बाय थाला थुला बेनोथ' जिउनि जोबथा फोरबो जायखौ सानसे नङा सानसे खुंनाय जागोन नोंनिबो बिनिबो आंनिबो बयनिबो गोजोन्थों। आङो दोंसेल' खन्थाइ लाबोखादोंमोन दा गुसुं लिरनो सानदोंमोनब्लाबो खन्थाइया दोंसेयैनो गोलावानो जाबाय बेनिफ्राय दिनैनि हाबाफारि जोबनायाव आङो साबायखर बावनो लुबैदों नैबे खारनाव गोबांथार हाबाफारिनि गेजेराव जोंनि आइजोफोरनि थाखाय आलादा मोनसे बेखौ जौसां खालामनानै होनायनि थाखाय खारन जोङो आइजोफोरा गोसो जाब्लाबो जोङो जोंनि मावनांगौफोरखौ दोनथ'नानै माब्लाबा थुनलाइ लिरनो ओंखारबोनो हाया जायो दा बेबायदि मोनसे प्लेटफर्म थिनानै होयोब्ला जोङो बेफोरखौ नारगारनानै न'निफ्राय फैथारनांगौ जानायाव थुनलाइ सोरजिनि सरसाया एसेब्लाबो गोथां जानो खाबु मोनफिनो दा दिनैनि जा खन्थाइ आवरायदों बे खन्थाइ आवरायनायखौबो आङो बे मिटिङाव फैनानैनो मोनदों दाखालि फैदोंमोन आङो 18 मार्चआव आङो बाहागो लाफैदोंमोन बेयाव जोंनि गेदेमा थुनलाइगिरि आब' दिपाली खेरखातारि फैदोंमोन खेरखातारि आब'आ बुंदोंमोन जोङो जोंनि माखासे हाबा हुखायानो जा बा थैनाय फोरबोआनो जा बेफोरजों लोब्बा गोनां जोंनि नियम नितिफोरखौ जोंनि थुनलाइफोराव खन्थाइयानो जा सुंद' सल'आनो जा बेफोराव बेरखांहोनानै दोनोब्ला बियो मोनसे गोलाव सम जोरलांनायनि खाबु थायो होननानै दा बिथांनि बाथ्राखौ आङो सानाखै नङा सानदों आरो बे साननायनि गोहोमावनो दिनै बेखौ आङो गोलावथार दोंसे खन्थाइबो महर होनाय जाबाय दा बे प्लेटफर्मखौ मोननायनि थाखायनो दिनै आङो बे आङो लोगो मोननो हाबाय गोबांथार गोदान मोखांनि थुनलाइगिरिफोर लोगो मोनफैनो खाबु मोनबाय दा आंल' नङा बेयाव बेसेबांखिनि खन्थाइगिरि आइजो खन्थाइगिरि बिथांमोन बाहागो लानो हादों आङो बेयाव बिसेसकै बाजै अनजिमा बर'
आं बिथांखौ गिबि खन्थाइगिरि महरै दिनै नुजेनदों दा आवरायजेननाय बिथांनि खन्थाइनि गाराङानो ओरैबायदि गोदै दा आवरायबाय थायोब्ला बिथाङा माबे लेभेलसिम सौहैनो हागौ जाहाथे बेबायदिनो आरोबाव इयुन समावबो जोंखौ बेबायदिनो खर' दिखांनानै जोंनि सोरजिफोरखौ मुलुगनि मानसिफोरनो खोनासंहोनो हानायनि खाबु खालामनानै होयो बेखौनो खावलायबावनानै फिन बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय गाहाम हामलायनाय आरो मान बावनायखौ होनानै दिनैनि हाबाफारिखौ एसेयावनो फोजोबनाय जाबाय गोजोन्थों। साबायखर बावबाय अनिला बसुमतारीनिसिम। I would like to offer my hearty thanks to Onila Bosumatarí for her wonderful management of this session. बिथाङा गोबां खोथा बुंलांबाय दा बेनिखायनो आङो माबाफोर बुंबावनांगौ सानाखिसै बबेखानि बिथांनि जि खन्थाइ बावहाय आं दा बुंनांगौ नङामोनब्लाबो मोनसे रिफ्लेक्सन नुनो मोनदों जोंनि आसामनि बयनिख्रुइ गिबिसिन थुनफावथायनि मुङा मा होनोब्ला सिन्ह जात्रा आरो बे सिन्ह जात्राखौ शंकरदेवा गोथै बालियाव गोथै बानलांनाय बे दिन्थिखौ लानानै बानायदों। दा बिथांनि खन्थाइयाबो बिथांनि मोनदांथिया जोंनि थाखाय मोनसे गुबुन रोखोमनि मोनदांथि सोनानै होदों। दा जायखिजाया बिथांनि थाखाय बिनि थाखाय आङो बिथांखौ साबायखर बावबाय। दा जोंहा सेथि सेसना बेयावनो जोबबाय नैथि सेसन जागायसिगोन आरो बे नैथि सेसनखौ सामलायनो थाखाय जोंहा दैख्रं खोलानि मुस्रिमा गितिका बसुमतारी बिथांखौ हांख्रायनानै लाबोनाय जादों आरो बिथांजों लोगोसे जोंहा माखासे बाहागो लागिरिफोर दङ थरायना अरनि ब्रह्म थरायना मन्जु रानी दैमारी मुस्रिमा रश्मि चौधुरी आं बिथांखौ नुनो मोनाखै बेनिफ्राय थरायना बिजुलि नार्जारी मुस्रिमा भार्जिन जेकबा मोसाहारी थरायना लैथोश्री बसुमतारी दा बिथांमोनहा नेक्स्ट सेसनाव बाहागो लाफैगोन। दा नेक्स्ट सेसन जागायनायनि सिगां जोंहा दा नैबे जोंनि हारिमु दिन्थिफुंनायाव खनसेयैनो मोननै मोसानाय दिन्थिफुंनो आखायाव लानाय जादों। सिगां मोसाफैगोन बर' बाजारनिफ्राय फैनाय थेंफाख्रि मोसाखावरि हान्जा आरो बिथांमोनहा मोसानायनि लोगो लोगोनो जोंनि चिरां डिस्ट्रिक्टनिनो गुबुन सासे मुंदांखा मोसाखावरि बिथाङा जाहैबाय जगिता बाला ब्रह्म बिथांखौ जोंनि सासे मख'जाथाव मावथि मानगोनां बिहामजो रानी बायदि मुंदांखा फिल्म दिहुननाय मानाव गेदेर रजेन नार्जारी बिथांखौ हांख्रायनानै लाबोदों। दा जोंनि आफादनि जानानै रजेन नार्जारी बिथांखौ साबायखर बावबाय आरो जोंनि मोसानाय हाबाफारिखौ दिन्थिफुंनो आखायाव लानाय जाबाय। बर' बाजारनि थेंफाख्रि मोसाखावरि हान्जा बे हान्जायाव मोसागोन समायना बसुमतारी जुलि बसुमतारी रिस्ता बसुमतारी तुषार नार्जारी थाजिम बसुमतारी आरो कमलेश्वर बसुमतारी बिथांमोनखौ गावसोरनि मोसानायखौ दिन्थिफुंनो
fantastic performance group. दा जोंहा दहायनो फोजावखादों जोंना आरो बे खेबसेयावनो खननै मोसानाय दिन्थिफुंनाय जागोन होननानै बुंखानाय जादोंमोन। दा नैथि मोसानाय बिथाङा चिरांनिफ्राय फैदों मुस्रिमा योगिता बाला ब्रह्म बिथांखौ गावनि मोसानायखौ दिन्थिफैनो थाखाय खावलायनाय जाबाय आरो बे योगिता बाला ब्रह्मनि मोसानायनि उनावनो जोंना नैथि सेसना जागायगोन। नैथि सेसननि थाखाय बादायारि बिथांमोननि मुंखौ फोसावनाय जाखाबाय। दा बिथांमोनखौ थियारि थानो थाखाय खावलायनाय जाबाय।
जोंहा जगिता बाला ब्रह्म बिथाङा जोबोद गोसो बोनो हाथाव मोसानाय दिन्थिनानै जोंखौ गोजोन होबाय। दा रावबो बान्था होआखिसै नामा? रावबो बान्था होला नामा? दा जोंहा रावबो जुदि बान्था होलाबा नैथि सेसनखौ जों जागायनोसै। दा नैथि सेसनखौ जोंहा दैदेनगोन दैख्रुंखुलानिफ्राय बावहाय बाहागो लाफैनाय आरो नेशनेल बुक ट्रास्ट इन्डियाजों खावलायजाखानाय मानव गेदेर थुनलाइगिरि मुस्रिमा गीतिका बसुमतारी। दा बिथांखौ मानव गेदेर दिनैनि बे नैथि सेसननि सामलायगिरि मुस्रिमा गीतिका बसुमतारी बिथांखौ गावनि मासिखौ लाफैनो खावलायबाय। बिथांनि उनाव गासै 7 बाहागो लाग्रा बिथांमोन
मुस्लिमा भारजिन जेकबा मुसाहारि बिथांखौ आङो मासि लाफैनो खावलायबाय। बेनिफ्राय जोंहा माखासे लाइमोनफोर दङ। थरायना अरनि ब्रह्मखौ मासि लाफैनो खावलायबाय। बेनिफ्राय थरायना मन्जु रानि दैमारि बिथांखौबो गावनि मासिखौ लाफैनो खावलायबाय। थरायना बिजुलि नार्जारि आरो थरायना लैथोस्रि बसुमतारी आरो रश्मि चौधुरी जोंनि बाहागो लाग्रा बिथांमोनहा गासिबो सफैजोब्बाय। दा बे हाबाफारिखौ सालायनो NBT जों बिबान होजानाय मानाव गेदेर थुनलाइगिरि मुस्लिमा गितिका बसुमतारी बिथांखौ गावनि हाबाफारिखौ सालायलांनो थाखाय खावलायनाय जाबाय। लोगोसे बड'लेण्ड रायजोफोरनि आफादगिरि बिथां लोगोसे गासै बड'लेण्ड रायजोफोरनि मावथि बिथांमोन आरो बेयाव ज' जाफैनाय थुनलाइ सिबिग्रा गासै आइजो गेदेमा नोंथांमोन आरो लोगोसे मेट्रिक कलेजनि गासै फरायसालि नोंथांमोन। गिबियावनो आं दिनै फुंनि गाहाम हामलायनायखौ बयनिसिमबो जासिहरग्रोबाय आरो NBT आरो बड'लेण्ड रायजोआ जाय बिबानखौ होदों आङो बेखौ आं आजावना लाबाय होननानै फोसावनानै बे मेलखौ जागायजेननाय जाबाय। गिबियावनो आं थरायना अनिमा ब्रह्मखौ आं खन्थाइ बिथांनि गाव सुजुनाय खन्थाइखौ फरायफैनो थाखाय खावलायहरनाय जाबाय। बयनिसिमबो आंनि खुलुमनायखौ गिबियावनो जासिहरग्रोबाय। दिनैनि बे खन्थाइ मेलाव आङो खन्थाइ आवरायनो लादों। बे खन्थाइनि मुङानो जाबाय सैथोनि फिननाय। फिसा बुहुमाव सोरखौबा खोमा नांनायखौ दागि, जेब्ला नों खोमानानै लागोन गिनो नाङा रावखौबो, जेब्लाबो सैथो बाथ्रा बुंनाय। बे मुगायाव थांनानै थानोब्ला नोंजों लोगोआव थाफानाय सुबुंखौ आंगो दासान, मानोना नोंनि दुखुखौ फोरमायोब्ला बिसोरनि गोसोआव गुबुनसो नुगोन। गोसोनि हास्थायनायखौ गोसोआव दोन, सिमाङा नोंनिसो, सिमांखौ नोंसो सुजुगोन। दैसायाबो लैथोनि जुदा नङा, जेरै गावनि आखुखौ गावनो दायाबा आरो गुबुनाव मदद बिनायखौ गार, गावनो नाजा मावनानै थांनानै थानो। जुदि खैफोदनि समाव सोरखौबा मदद होनो हायाब्ला गिदिर गिदिर बाथ्रा दाबुं, बेहा सहायनो हानाय गुन दं।
सुबुङा देरहायोबो जेनोबो नाथाय मालायखौ दुखु होना गाव रंजानायखौ गार बियो सानसेल' गोरबोआव दुखु फैयोबोला फिसा बुहुमनि हाथाइसालियाव गिदिंब्ला नों सानसे सैथो लोगो मोनगोन सुबुंनि मोखाङा गंसे आयनासो बेयाव नुयो सुबुंनि सावगारि नाथाय नुवा बिनि गोसोनि बाथ्राखौ महरखौ नुना रावजोंबो लोगो दाजा मानोना गोसोम दोनखौ नुगोन गोरबोनि गोसोमखौ नुनाय नङा आरो बिमा बिफानि जेब्लाबो आथिं हम अब्ला मोनगोन नों सैथोनि फिननाय एसेनोसै आंनि खन्थाइया एसेयावनो दोनथ'नाय जाबाय खुलुमबाय Thank you NBT and Bodo Writers Academy for giving me this opportunity to present my poem. दायो आङो आंनि खन्थाइखौ आवरायनो सिगांबाय आंनि गिबि खन्थाइनि मुं सोलायस्लु दाहारजों लांथिया जानाय मोगथां सोलायस्लु दाहारजों लांथिया जानाय मोगथां सुबुंथिनि सायाव फोथायथिखौ दाखोमा सुबुंथिया मोनसे लैथोमा बेनि थरथिंनिसो दैया मैला गोनांब्लाबो बे लैथोमायानो मैला नङा सुबुंथिनि सायाव फोथायथिखौ दाखोमा सुबुंथिया मोनसे लैथोमा बेनि थरथिंनिसो दैया मैला गोनांब्लाबो बे लैथोमायानो मैला नङा महात्मा गान्धीनि बानबुंथायाव फिननाय नागिरना थासारिजों जोख्लोबना दोनजानाय मेगन आरो खाथेजानाय खुगाया गावनो गाव बबा जायो महात्मा गान्धीनि बानबुंथायाव फिननाय नागिरना थासारिजों जोख्लोबना दोनजानाय मेगन आरो खाथेजानाय खुगाया गावनो गाव बबा जायो मुगानि उनाव मुगा जाय हासानि सुबुंथिया गोरोबफ्लेनानैल' थायो बेनि हाद्रि आरो बारावल' खर' दिखांनानै हज्रि ख्रावनायाव जाहारा गोमसारथों सोलायस्लु दाहारजों लांथिया जानाय मोगथां आरो सैथोनि बिदैया गोखा जायोना गोदै थोंजों फिनग्राहा जेब्लाबो गोरोन्थिनि सिखार जानाङो मुगानि उनाव मुगा जाय हासानि सुबुंथिया गोरोबफ्लेनानैल' थायो बेनि हाद्रि आरो बारावल' खर' दिखांनानै हज्रि ख्रावनायाव जाहारा गोमसारथों सोलायस्लु दाहारजों लांथिया जानाय मोगथां आरो सैथोनि बिदैया गोखा जायोना गोदै थोंजों फिनग्राहा जेब्लाबो गोरोन्थिनि सिखार जानाङो लुबैनाय आरो गोजोननायनि दावहाथिलियाव थबस्र' बस'जानाय सोरबिथिं जिनजिरिया फोथैयो जेब्ला दाहारनि बिदुं गोसो आरो आबेगनिनो फिनजाथाया खुद्रियो मिथिंगा रोनसोन्द्रिया सिमब्रेयो बैसोमुथिया सोमावग्लुमो मोरोना मुं मोनो उदखार दावहानि सोलाव दावहा नङाब्लाबो हाग्रानि सियाला न' सिंनि दाउ जमफैनाय हराव नुदों आं मुंसे दावहानिनो सोलाव दावहानि सोलाव दावहा नङाब्लाबो हाग्रानि सियाला न' सिंनि दाउ जमफैनाय हराव नुदों आं मुंसे दावहानिनो सोलाव जेराव थालिम होनो नाङाखै दावहाथिलिनि थाखाय हाथियार एबा थाइसे उदैनि फोलावनाय खौ फांथेनो हो थाइसे उदैनि फोलावनाय आखायाव संख्रि बिलाइग्रानि दरखंखौ फांथेनो हो अहं नोजोरा गोरोबलांथों बे हाजों खंख्ला उदैजों सिमां नुनाय मेगना मुगासे उन्दुयोना बेरलाव नायगोमोयो बिसोरनि सिथ्लायाव हरसे बारहोफै आंखालनि रागिनिया हारसिं दाजानांथों बिमानि थाइसे उदैयावनो जिउ सादिनानै बुहुम सोरिनाय फिसाफ्रा आरजिनो रोङैनि साफा फारफा नबथि लुखाना आलाय आथानि खालामसेयावबो गावनि फाब आरो गोरोन्थिखौ दाय होनना गनायै सावगारिया जुगामि दाजाथों आंनि हादामाव
सेथि खन्थाइया जोब्बाय आंनि नैथि खन्थाइ आफा अबंलावरि आफा अबंलावरि नोंनिनो सोरजि आफा बे फावथिनासालि दङ नों रुजुखौ हायै समायसारनाय मिथिंगाफुरियाव जोनोमनि मुङाव जिउ सोलेरनि बिगोमा नोंनिनो सोरजि आफा बे फावथिनासालि दङ नों रुजुखौ हायै समायसारनाय मिथिंगाफुरियाव जोनोमनि मुङाव जिउ सोलेरनि बिगोमा नुवाथारि नों अबंलावरि हा दै बार गासैनिबो बिगोमा मादि गोमोथाव सोरजिनाय नोंनि मुलुगमा सुबुंखौ सोरजिबाय नों देरसिन फिसा हरफाबाय सानस्रि गोहो गोसो मेलेम गांनाय उखैनाय सुखु दुखु गाबनाय मिनिनाय जिउनि फारि बुंथों बयबो आंनि नङा जेबोआनो गावनि जुगामि जोनोमाव थैनाय थांनायनि गिरि नोंल'सो आफा अबंलावरि आं जेबोला रंजाखाङो मिथिंगानि रुजुखौ हायै समायसारनायाव नुयो आं नोंनि गोमोथाव महिमाखौ जेबोला गोमोहाबो आं नोंनि जिउ सोरजियाव मोनदाङो नोंनि गोहोमाखौ नों जेबोला सेख'नानै लाङो आंगोनि जिउ सोलेर मुंनि मुस्रिया मांखरसालि आंनो जिउनि रादाब आंगो आरो सोमोन्दोनि अननाय आरो नेवसिनायनि दान्दिसेनि गासैबो हाबिलाफोर मोननाय गोमानाय जिउनि मिजिं आंनि नोंनिसिम आफा नेथ'दो आंनि आगान सिबिनानि मुङै दोंसे खन्थाइ बावहरगोन आं नोंनि आथिङाव जोनोम होबाय नों आंखौ मोनदांनो गोरबोजों नोंनि सोरजि फावथिनासालि बे मुलुगाव फावगिरि आंबो जाफैबाय नोंनि अननायाव गोजोन्थों मानोना दिनैनि बे जोंनि नैथि बर' आइजो खन्थाइगिरि जथुमखौ दैदेननाय मासिगिरि आब' गितिका बसुमतारी लोगोसे बेयाव नुजाफैनाय मुंदांखा लिरगिरि नोंथांमोन आंनि खन्थाइनि मुं नोंनि आंनि जिउनि लामा नोंनि आंनि जिउनि लामा गावस्रालांदों जुदा जुदा मिजिंनि दिङा जावै जावै गोजोननि फैसालि होसोयै नों थाबायदों नोंनि लामाजों आं थाबायदों आंनि लामाजों नोंनि आंनि जिउनि लामा देंग्रायलांदों हनै जुदा जुदा नों आंखौ मोनहास'वा आं नोंखौ मोनहास'वा नोंनि आंनि जिउनि लामा दोंनै हनै गोजाननिफ्राय गोजान जालांदों गोजाननिफ्राय गोजान जालांदों एसेनोसै गोजोन्थों खुलुमबाय खन्थाइखौ फरायथिनो आखायाव लाबाय बिबार नों मानो बारो नों बारामोनब्ला आंबो सिखिरि जानानै बिदै सोबनो मोनामोन नों अरायबो बिबार जानानै थाबाय था नोंनि मोदोमफ्रु बिबारनि मोदोमनायानो आंनि गोसो गोरबोखौ हाजासे उसिफावहोयो नों बेसे समायना नोंखौदि बेसे मोजां मोनो नों अरायबो बिबार जानानै आंखौ गोजोन होबाय था गोजोन्थों गिबियाव
गिबियावनो नुजानो हानाय बयनिसिमबो सानजौफुनि गाहाम हामलायनाय बावहरग्रोबाय। आंनि सेथि खन्थाइ लांदां आंनि आखाइ। लांदां आंनि आखाइ थाइनै, जिंगासिया आं लांदांनि बागै। मोजां बेनोसो थानो उदाङै, एखनबा नाथाय लाजिनो अहायै। आसुसु मोनोब्लाबो गनायना लायो, खबजबै इसोरनाव आरज गाबनो हायो। गुरु गेदेमानि आथिं दांनो हायो, खोमा खेबनानै निमाहा बिनो हायो। लांदां आंनि आखाइ थाइनै, उनदाहा गैया आंहा लांदांखौ फस्थायनानै। मोजां बेनोसो सिबला सिबलि खालामनो, गोनां जायोब्ला गोबारै आफा खबनो। अनजाथावफोरखौ खर' बिलिरै बुरखायनो, गोसो होसार होसार बोर सारस्रिनो। लांदां आंनि आखाइ जरा, जेराव गोसो फोलाव हरनो, जेखौ गोसो दांहरनो, जायनो गोसो अननाय जासिनो। लांदां आंनि आखाइ मुथि, नारखारनो हायो, बेंथानो हायो, लिंहरनो हायो, बरायनो हायो, आंगोखौ गोबाख्रबै बजबनोबो हायो। लांदां आंनि आखाइ थाइनै, थायो जेब्लाबो थियारि जानानै, सोर मा थिनो बेखौनो मावनो गसंनानै। ओलांनाय मोनो मालाय गब'नायखौ बोखांनानै, गोजोननाय मोनो जेखौबो मावफुंना होनानै। नेहाथ नंथारा आंनि आखाइ लांदां होननानै। एसेनोसै। खोनासंनायनि परिबेस दङबा आरोबाव नैथि खन्थाइ खन्थाइनि मुङा हौवा बायदि। आबैनि सायाव बानबुंथि होनांगौ थाबाय आंहा, आथिखालखौ नुलांनायमोनब्ला हामगौमोनलाय बियो। माबादि बुंनाय जायोमोनथाय बिहा, जोंलायनो एखनबा एखनबा बाथ्रा बारोमोननो। बेखायनो बियो बोराबोमोन, हामनाय हामैनि साबुकजों आखल गियान सिखायनाय, बोसोन सोनाय मुङैनो हौवाफोरजों रिजायफ्लेबाय थायोमोन। फिसौजोफोरखौ हौवा बायदि होनना फादु फाबाय थायोमोन। आफानि साइकेल दांनाय नुब्ला हामजायामोन, खोनासंनो बारुरु हौवा दावलिया होनना सोंखारियोमोन। आबैबादिनो गोबांनि सालाय बिजौआवबो बाथ्राया बादेंलायोमोन। एसेबो सुबायनाय मोनथारामोन आं रावफोरखौ। नुबायना दालाय माथो आइजोफ्रा मा साइकेलल', गासैखौनो सालायो, गारि मटर, मेसिन, इन्जिन, कम्पिउटार। न'खरखौनो होन, रायजोखौनो होन, सरकारखौनो होन, माखौथो सालाया। बिफां गाखोनाय नुसनब्ला लाजि फोनाङोमोन हौवाज्ला होनना। दाथ' गासै जौथाइखौनो गाखोना थिखिनि हमहैबाय आइजोफोरा। हाजो हायेन, ग्रह ग्रहसा, सान खौरां, अख्रांमा आगान हैबाय। आबैया साबजायामोन मोसानाय, मुसुरनाय, सिफुं सुनाय। हामजायामोन आथिंजों जोनाय, आखाइजों बुनाय सौनाय। नोंसोरनि दिनाव साबजाया मालाय माथो नांजाबावनो दालाय आबै। जोंनि दिनावथ' जोलायनाय सौलायनाय, खमलायनायनि बादायलायोसो। खुबैनो गोरों, गावनो गोरों, जेरावबो गोरोंसिननि बान्थासो दंसै। जुजिनां मुलुगनि देरहासार हिनजावखौसो नागिरसै। उखुम मुदा गाखोनो, नांगोल मुथि हमनो हामा होननाय बादि दाबादियाव गैला। लोखि सारा जानाय, बादुवा बाद नांनाय खोमा होलिया। दहाय दहाय गिसं गासं आबैया सिगिफा सिगिफा सिमा दुमथेफामोन। अनस्रानाय, उद्रायनाय, फोथारनाय, सुवा सुथिनि हुमखि समाजनि सास्थोरजों। दाथ' जों फिसौजो फिसौला समान मोनथायनि बाथ्रासो रायज्लायो। फारफ्रोम बिथिङाव जौगाथायनि खाबु आरो रादायसो होलायो। हालोदा आइजोफोरखौबो खामायजानो लुबैसै, खुंजानो सरसोमसै। सोलोआव बोलोआव, सिथ्लायाव फोथाराव गासै बिबानाव नुसै। बिदिब्ला आबै हौवा बायदि होनना गन्थं हानो ना खर' फेदेरनो? थारैनो हौवाफोरखौ ना हिनजावफोरखौ लाजि फोनांनायनि फोनहाय बे आबै। एसेनोसै, गोजोन्थों।
खुलुमबाय गिबियावनो बयनिसिमबो सानजौफुनि गाहाम हामलायनायखौ जासिहरग्रोनाय जाबाय। आंनि गिबि खन्थाइनि मुङानो जादों निन गोमाजानाय हरफोराव। सोदोबफोरा गोख्रोंनिफ्राय गोख्रोंसिन महर लादोंसै। नैबे हर गेजेराव सोदोबफोरा जेन' खोबांजों आब्रिथार, गावखौ मोजां मोनगौबा गोसो थोगौबा। उन्दुसे जुफाबनाय बे हर गेजेराव निन गोमाजाना सोदोबफोरा आंजों इनायनो लोगो। आंजों जिरायफा, आंजों उन्दुफा, आंजों गोरबो सोमोन्दोनि गोरायै रादाय खाफ्रा बायदि बायदि सोदोबफोरा आब्रियै सोफै सोफै। आंबो सोदोबफोरजों गेलेदों निनफोर गोमाजाबायना। एखमबा आंजों सोदोबफोराबो अहंखारनि महर लाबायो, एखमबा हायनारि मिनिखैरो, एखमबा बुरखायै बुरखायै गेलेबायो। निन गोमाजानाय हरफोराव सोदोब खुन्थुमना, सोदोब जरायथिंना रमान्सनि बिदै लोंबायनो गोरबो खहाब सोदोबफोरखौ खनथुमबायो। लामा थाबायनायाव, खामानि मावनायाव मोननाय सोदोबफोरखौ गोसोखां गोसोखां। हरफोराव निनफोर गोमाजानो गोनां जायोब्ला आं बिब्दियैनो बे हरखौ बाबेनहरो। हरफोराव निनफोर गोमाजानो गोनां जायोब्ला आं बिब्दियैनो बे हरखौ बाबेनहरो। सोदोब खनथुमना, सोरनिबा सल', सोरनिबा खन्थाइ फरायना। नङाब्ला हरफोरखौ बोरैहाय बारहोहरनांगौ आं जोबोदनो गिखाङोसो। मानोना माबेबा माबेबा हरफोरा आंजों इनायनो दावहा नांबायो निनफोर गोमाजाबायना। बिनिखायनो निन गोमाजानाय हरफोराव दा बांसिनैनो आं सोदोब खनथुमना जरायथुमनायाव मुखुब। मानोना मिलौदो मोनसे आंनि नैथि खन्थाइनि मुङा नोंनो गोरबो बिलाइनो। गोजां बोथोरनि खुवानि सिदोमथियाबो गोरबोखौ सिदोम खालामनो हाखवा हाखवा मानोबा। गोजां बोथोरनि खुवानि सिदोमथियाबो गोरबोखौ सिदोम खालामनो हाखवा हाखवा मानोबा। बायहाजार सिमांफोरजों सुजुखानाय आयराखिफोरनि लोनि मालाखौ नोंनि गोरबोजों साजायनो। नों सिमां सुजुदों गोरबो बिलाइनो। नों एरखेदों आंनि उनथिंजायनिफ्राय, नों आनजाय आनजाय थाखुमाबायदों। आंनि गोरबोआ नोंनि थाखाय साहारा बालाहामानिख्रुइबो गुवारसिन, बै लैथोनि बिखानिख्रुइबो गोथौसिन। आंनि गोरबोआ नोंनि थाखाय साहारा बालाहामानिख्रुइबो गुवारसिन, बै लैथोनि बिखानिख्रुइबो गोथौसिन। नाथाय नोंनिफ्राय गोरबो मोनगोननि आंहा थरथिंसेबो आसाथियानो गैया। मानोना नों आंनि गोरबोफोरखौ सिरियै नायखेंहरबायसो। जानांगौ नों थार गोरबो नागिरना बिबायनायखौ एसेबो खेरखेरेया। ओरैनो आलासाथायै गोरबो गोरोबनायखौसो अरायबो थार सानबायो। बिनिखायनो थार गोरबो होनो नोंनि गोरबोनो गोरबो बिलाइनो जुजिबायनायखौ नों सिरि सिरि मेहेर खोमायो। थेवबो आं नोंनि गोरबोखौ मोननो अरायबो नोंनि खाथि खाथि सोफै सोफै जानायखौ एसेबो नागारा। मानोना थार गोरबोजों अननायनि बेसेनखौ बुजियोब्ला सानसे आंनि गोरबोखौ सिरियैनो आजावखुमागोन। आंनि थामथि खन्थाइ आं नोंखौ सिरियै खोमानांफिनबाय। सम बुब्लि बेसोरनो आंखौ थिनाखसै गोरबोखौ गोथारै फोथांना लाखिनायनि अननायनि बिन्दोफोरखौ नोंनो फोरमायनो। आरो नोंबोथ' आंनो मोनफ्रोमबो समावनो खाबु खोमानानैल' होबायोमोन। गोरबोआव थुबुरना दोननाय माखासे अननायनि रावफोरखौ आं गोरबोआव दिनै खोमाफिननांबाय। रुगुं मोनखानाय अननायफोरखौ आं दिनै गोथौ लैथोनि गेजेराव खोमाफिननांबाय। फोरमायनो आगान सुरखानाय गोसोआ सौथुना दोम थाद'ना सिरियै थाफिननांबाय। मानोना गोरबोफोरानो नोंनि मेहेरनाय, नोंनि आनज्राय आनज्राय थाखुमानाय बायदिफोरानो सिरियै हमदां हादों। सिमांनि बायसेथ्रा रावफोरखौ लानानै बायदि मैया जायख्लंनि गाब गाखुमानाय गोरबोआ नोंनि आंनि सेरनिफ्राय सिरियै आनज्रायना था बुंनाय सोदोबफोरानो दिनै हाजासे बिसनि बहर मोनखांबाय। आं दिनै आवबा जाना दोम थाथ'नांबाय आरो आं नोंखौ सिरियै खोमानांफिनबाय आन्दो आन्दोनो। अननाय होनो हास्थायना अननायखौ बोजबजायैनि गोरबोफ्रा मावखांदों मानोमा दिनै Next
आंनि खन्थाइनि मुङा दावहा आंनो गंसे दावहानि रादाब होफैनायसाय जाय दावहायाव थरथिंसेबो थै बोहैयाखै आंनो गंसे दावहानि रादाब होफैनायसाय जाय दावहायाव मुगानि सिमांफोरा सिलिंखार जायाखै आंनो गंसे दावहानि रादाब होफैनायसाय जाय दावहायाव हादरनि हायेन जुवेन हाथफ्लायाव सुलायाखै दावहानि ओंथिया जेनो अन्थायाव दानख'नाय दिखारनि मेथाइ उखैहाबना थानाय सुबुंनि दाहानि हुख्रावनाय गावनि जिउखौबो उन्दै साननाय बै सान्थ्रिफोर जाय जिउखौ बावसोमो हादरनि थाखाय दावहानि ओंथियानो जेन थैजों गेलेनाय बबे बबे दावहानि खोथा फोरमायनो आंलाय नोंनि सिगाङाव नेलसन मान्डेलानि जुजि जुजि थांना थानो नाजानाय दुखुथिया आबादारिनि खबसे ओंखामनि थाखाय जुजिनांनाय बिबायारिनि पुतिननि गोग्गानाय आरो जेलेन्स्किनि बुदुरथिजों नाख्रेबजानाय सरासनस्रा नौनारिनि ने गोरबोनि जाय अराय सम सुगुमथाय थायो मुफ्लामबाय थायो खोरोमबाय थायो अखा हाब्लाबो अखा हायाब्लाबो जाय सुनामि जाखांनानै गोरबो लैथोनि बिखा दोहौजों गोजावहोबाय थायो सुमावबाय थायो जांख्रिबाय थायो बांग्रिं मावब्लाबो बांग्रिं मावाब्लाबो आरो आंनि नैथि खन्थाइ जिउ आरो मिजिं उजिनाय आरो थैनाय बै मोननैनि गेजेराव दिन्दांना थायो जिउ आरो थैनायनि गेजेराव दिन्दांना थायो मिजिङाथ' सोरहा गैया फुटपाथनि बिबायारिहाबो थायो खायफा बोहैलो मिजिं हाजुमा समान गोजौ अट्टालिकानि बिगुमाहाबो थायो गोरबोसे हाथरखि मिजिं एम' गोग्लैसोनानै थानाय जब्रा सुलेराबो थिफ्लिं जिउ बिरगलांहां लांहां बुब्लियावबो दुरसि गोरबोआव फिसिना लाखियो थांना थानायनि रैदुब मिजिंफ्रा बिदिनो गुसु जाब्लानो गेवलां गेवथां बार गेवलाङो आरो बिनि मोदोमफ्रुनायजों जिउ होलाङो सिमांनि रागि नांना बैसुमुथियाव ओंखारबोनाय जाख्रिसे अखानि मिजिंफोरखौ गुबाख्रबना लायो बुहुम बिखायाव रोदोमखांनाय खांसोर बिलाइफोरा गुवार लैथो बिखायाव गुबाबथिजों एब्रेना थानाय मिजिंफोरा जेन दैमा मोखाङाव खुसि लाथ्र'नो हायै जाफ्राङो जिउ होनानै फोथांना लाखियो मिजिङा नाथाय नैबे दान्दिजिर जिउआ मिथिस्लाबजासेनो सिगांलाङो खारस्रु सौग्राव सौसि स्रुप लाथिख'आव गोमालांनाय लामाथिं होबथानो हायै नागारथावनो हायै मोनसे खालै दोंसेल' नाथाय बुहुमनिफ्राय जायखारलांनाय लामाया सानथ्रुहायै अन्थाया स्रुत जोबस्रांलाङो नाथाय खायसेया बे बुहुम बिखायाव अराय गोजोन्थों दानिया बयबो समायनाय खन्थाइफोरखौ आवरायनानै खोनासंहोदो बयबो गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायदो बयनिबो साननाय हनायफोरा गुबुन गुबुन जायो बयनि सासेनिबा सासेजों गुबुन सासेजों गोरोबलाया खन्थाइया जाबाय सुबुंनि गोरबोनिफ्राय गावबा गाव फुवा ओंखारबोनाय गोसोनि मोन्दांथि सुबुंनि गोरबो इसिङा सानथ्र'हायै मोन्दांथिनि फुंखा बे मोन्दांथिफोरा जेब्ला ओंखारबोयो खन्थाइगिरिनि रेबगनजों फुवा जोनोम जायो
आरो आं बारा बुंनो नागिरला खन्थाइनि सोमोन्दै बयबो मिथिखायो बयबो खन्थाइगिरि जुग खन्थाइयानो जामनो जोबनो रोङा आरो खन्थाइगिरिखौ सोरजिनोबो हाया गावनो सोमजिनाय बेखौ दानो हाया बेखौ दानाय जाया गतिके आं बारा बुंलियासै बेनि उनाव दायो आं रेबग्रा जथुमनिसिम रोजा रोजा साबायखर बावहरबाय जोंखौ आइजोफोरखौ बेबायदि स्टेज होनानै थुलुंगा होनायनि थाखाय মই एनबिटिक करजोरे आह्वान কৰিছোঁ আমাক এনেধৰণৰ ষ্টেজ দি মহিলাসকলক এনেধৰণৰ সুন্দৰ ষ্টেজ দি অনুপ্ৰাণিত কৰাৰ বাবে তেওঁলোকলৈ মোৰ প্ৰণাম থাকিল আৰু এইখিনিকে কৈ মই মোৰ বক্তব্য সামৰিছোঁ আৰু লগতে এই অনুষ্ঠানটিও শেষ হোৱা বুলি ঘোষণা কৰিলোঁ साबायखर बावबाय गीतिका बसुमतारी आरो नैबे नैथि सेसनाव बाहागो लानाय खन्थाइगिरि बिथांमोननिसिम I would like to offer my hearty thanks to Mrs. Gitika Bosumotari and all the participants of this second session. दा जोंहा नैथि दा लान्च ब्रेकनि टाइमा जाथ'वाखै बेनिफ्राय जोंहा मोसाखावनाय दंखायो दा मोसाखावनायनि हाबाफारियाव बर' बाजारनि टेंफाख्रि डान्स ग्रुपआ मोसागोन लोगोसे चिरांनिफ्राय फैनाय बावहाय जोंनि सिगाङाव मेथाइ खनगोन आरो इंखं रैमाली एकाडेमी कलेजनि एबेन बसुमतारी बिथाङाबो गावनि लोगो लानानै मोसागोन दा गासैबो मोसाखावरिफोरखौ थियारि जानो खावलायनाय जाबाय गिबि गिबि जोंनि बिथांमोनखौ मोसाफैनो थाखाय खावलायनाय जाबाय